नै गथ' लाना ओंख्रि संबाय दङ ना एवदो लोगोफोर नै गथ'आबो बिमादैजों थाथारा जादों माने ओंखायनो उसुङावनो लानानै संदां जोंहा माने नै नाया नै ना ओमफ्राय नै अमा बेदर एवनोसै दे हाय लोगोफोर पुपुआ नै रावदोबो थाथारा जादों एकदमबारे बिराद दुस्थ' जादों ओंखाम संनाय माने लानानै संनो गोनां जादों आंहा बेसेबा खस्थ'नो ओमफ्राय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय जोंहा दिनै माने खोथिया फुदो आरोना ओजोंनि जोंहानि आइमोना फुनो फैदो जोंहानाव खोथिया खम जादोंनो ओमफ्राय जोंहाना एसे आग्लायदोंमोन ना ओंखायनो जोंहानाव लांनो फैदो ओमफ्राय आं दायो ओंख्रि संगासिनो बिमादै फैदो पुपुखौ लानो दोनलांदो ओमफ्राय बिमादैजों थांनो नागिरा खेख्लाबबाय थायो एखेबारे टिक्लिया खेख्लाबजोब्बाय आंखौ होननानै गाबख्रावबाय दं ओमफ्राय आं नै दायो ना एवखांबाय ओमफ्राय नै खोरदैजों संनो नागिरदों नाखौ थ' नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ थुदो पुपु नों मानो एसे दुस्थ' जादों गुलु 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 खावलाय खेबबा जि राग जायो दायो मबाइलाव गावखौ नुबाय दं ना बेनि थाखाय नायबाय दं पुपु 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 किलि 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 गोलोमजोब्बाय नै मानसिया मार गरम इयो दे जाबाय दे खोरदैजों ना नै जाबाय दालि मोनखांजोब्बाय ओमफ्राय नै जाबाय थास' बिबार लोगोफोर थास' बिबारजों जेबो गैया थास' बिबार गोजा ओमफ्राय नै जाबाय नै खोरदैजों ना ओमफ्राय नै जाबाय अमा एवनाय मेंलायबाय लोगोफोर बेखिनि ओंखाम संनायावनो जाबाय मोनबाय दायो फैनो नांसिगौल' गायग्राफोरा ओइनो माबाया मा होनो रखालिया गथ'आ उन्दुनायखायसो आइमोना फैनानै माने टिक्लिखौ गथ' लानो गालांदो गथ'आनो जाबा थाया मार दुस्थ' जाखादों जाहानि पालुआना आसिमबो जायो सफैबाय नै लोगोफोर रुवानिफोरा सफैबाय बिराद सान्दुं दुंखावलाजोबदो दिनै गायग्राफोरा सेस अबस्था Yes. Thành đã. Five minutes later. आलासिफोरनो हायावनो होजोब्बाय जोंहा नै जाखांलायबाय जाखांनायनि जबाय नै दसे जिरायबाय जानो जाना फैदोनो आब' नोङो फुनोबो हायाबा नोङो फुननाय गायनो हागोन
Ini hama kagak, baik sih kan puno mau nusu tain aja. Jusun kaham, jusun kaham. Kayak Pilih kalian aja, nusu puno hot, sengai kan. lihat tunggu. Bên Apa này kalau sẽ- kayak aku bây giờ ya. Ăn là tôi xả này nia nó khác thành này. Khai mà khai. Akil lah. Ý hạ cái này chết con cái này. Yes, 네,ทางเดินขึ้นเจ็บทางไหนสิเนย Thằng có lấy bàiทางก็เลยแบบพี่จิวันเสียใจคือเท่าทางบ่ายदुगैदो दिग्लि ओमफ्राय जोंहा दसे जिरायनोसै ना लोगोफोर नै सेवजोब्बाय सायनो टाइम मोनदिया अमानो होनसै अमानो इनो जाफै menandu logofor menandu na menandu apa gonte menandu नोंसोरो जाम्बाफोर थास' बिलाइ मानि जाजोब्बाय फाग्लाफोरा gila Sese. बेलासिनि बार नै सा जौ नङा दे इयो सरपटसो सरपट हरलायनोसै बेलासिनि कका कला दहाय लोंदोंमोन कका कलाखौ लोंखांबाय लोंखांनानै दायो सरपट सोबाय थौदो हैनोसै माने जों हैया आरो जाबाय दे